रुपनाथ बसुमतारी बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो बिथाङा सासे गोग्गो आरो गोख्रों लिरगिरि आरो बिथाङा बर' माहारिनि जि धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फोसाबनानै बेखौ फोसावनायनि खामानि मावनो थाखाय बिथाङा बाथौ गौथुम दादों आरो बाथौ गौथुमनि गिबि बिथाङा आफादगिरिमोन। बिथांनि नाजानायावनो बाथौ धोरोमा गोबां थासारि दिनैनि बे थासारियाव सफैदों होननानै जों बुंनो हागोन। बिथांनि रुंसारिनि उनावहाय जे मोनसे जोबथा बिदाय श्राद्ध खुंनाय बे हाबाफारिया दिनै बेंटलाव बिथांनि न'आवनो जागासिनो दङ। बेखौ राजुवा भाबै खुंबाय थानाय जादों आरो बे श्राद्धजों लोगोसे रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिटिसि तरफनिफ्राय मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिथांनि जे मुसुखा बेखौ गायसननायनि थांखि लादों आरो दिनैहाय बे श्राद्ध खुंनायजों लोगोसेयैनो नैबे जोंनि मोनसिं सिब्राय इंलिस स्कुलनि लांगोनायावहाय बिथांनि जे मुसुखा बेखौ दिखांनो थाखाय मोनसे अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। आं प्रमद बर' मानगोनां बिटिसि चिफ प्रमद बर' बिथांनि जानानै दिनै बे खाम्फाखौ गायसननाय जाबाय आरो बेयो खोब मोजां जादों आरो बेयो जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे गोनांथिबो दंखायो। गतिके बे हाबाफारियाव जोंनि बाथौ गौथुमनि गासैबो दैदेनगिरिफोर बहाय बाहागो लादों, ओनसोलनि बयबो गोरों गोराफ्रा बहाय बाहागो लादों, थुनलाइ आफादनि गोबां गोरों गोराफ्रा बहाय बाहागो लादों आरो नैबे श्राद्धखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि बानजायनायाव जिहेतु खुंनाय जादों बयबो लैहोर लैहोर बहाय बाहागो लादों। खोब मोजां आरो बिथांखौ जों बयबो सिबियो आरो बिथांखौ जों बयबो अननाय दंमोन। खिन्थु मा खालामनो इसोरनि खोथा, बिथाङा रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव। नाथाय बिथांनि जि बिहोमा बेखौ जोंनि बर' समाजाव गोसो होनाया जोंनि गोथां समाजनि दायथ'। गतिके जोंनि बाथौ गौथुमाबो दायथ' दङ आरो बे बिबानखौ रुजुनलायनानै बिथांनि जि बिहोमा बेखौ जोङो समाजाव फोसावनो थाखाय दिनै सावरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बिथांनि जिफोर लिरनाय दङ बे लिरनायफोरखौबो जोंनि बे बाथौ गौथुमनि गेजेरजों आरो जोंनि बिटिसि सरकाराबो गोबां बिथिङाव मदद होनो थाखाय जों थांखि लादों। गतिके बे बुब्लियावहाय बिथांनि श्राद्धआव नुजाफैनाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं गाहाम हामलायनायखौ बावहरो। जर'खायै मा माखौ लानानै आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन गेदेमानि? गुबैयै बिथांनि बिहोमानि सायावनो सावरायनाय जागोन जे बिथाङा बाथौ गौथुमनि जिहेतु गिबि आफादगिरिमोन आरो गोबाव सम बिथाङा खामानि मावदों आरो सासे फोरोंगिरिमोनबो आरो सासे मा होनो बेखौ इडुकेसनिस्ट जों जायखौ बुंनाय जायो आरो लिरगिरिबो बिथांनि बिहोमाया गोबां दं। गतिके बिथांनि सायाव सानसेनि सावरायनांगौआबो गोब्राब। खिन्थु नेम बायदियै जोंनि श्राद्धनि दिनावहाय बिथांनि बिहोमानि सायाव जों डिसकास खालामगोन, सावरायलायगोन बयबो मिथिनायनि थाखाय। खिन्थु बिथांनि लिरनायनि सायावनो आरो थोरफोयै सावरायबावनांगौ दङ। गोबां बिथिं दङ जायखौ जोङो खामानि मावनांगौ दङ। गतिके दिनैहाय बयबो राजुवा भाबै फैदों जिहेतु बिथांनि जिउ मावलांनाय बिथांनि सायाव जों सावरायनाय जागोन। बेनि अनगायै उनावहाय बिथांनि लिरनायखौ फोसावनो थाखाय बिटिसि सरकार, जोंनि बाथौ गौथुम, जोंनि लिरगिरिफ्रा जों बयबो ज' जानानै बिथांनि लिरनायखौ बुहुमाव फोसावनो थाखाय नाजानायनि थांखि लानांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोननैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।